नि एजेन्ट जानानै खैदिन जानो? बुरफाक दालाल बोरमा फान्था अफ्रि खिजानाय। नोङो सासे खिजाग्रा खि मोनामग्रा, नों इउटुबार सालायनांला। आं नोंखौ डाइरेक्ट बुङो। अफ्रिनि बागै, अनलि फर अफ्रि, अफ्रिनि बागै टपिक लाबोदो। मानो होनब्ला अफ्रिया ओरैबायदि गाज्रि गाज्रि सोंखारि, बे सोंखारिनि फिननायखौ जों दिनै होनो थांगासिनो। ओइ अफ्रि, नों सासे बुरफक नामा? नोङो इउटुबार जानोबा मोजाङै जा, इउटुबार जानोबा मोजाङै जा। जायाब्ला नों नोंनि चेनेलखौ हेक खालामना ला। आं डाइरेक्ट सोंखारिखायो अफ्रि, नोङो जुदि 34 इयार्स एनडिएफबियाव जुदि हारिनि बा जाथिनि बागै नोङो जुदि स्ट्रागोल खालामदोबा, नोङो इफोरबायदि लिडारफोरखौ सोंखारिबाय थानो हानाय नङामोन। नोङो माबायदि स्ट्रागोल खालामदो? नै जोंबो एनडिएफबिनि न'खर, नोङो मिथिना ला अफ्रि। नों खासे अफ्रि माने जोमायनि अफ्रि ना सेरेब सावखोन्दा अफ्रि? बे अफ्रिखौथ' जायो नायासो जायो, गन्द्रानि अमायासो जायो। नों साला अफ्रि, सिनायना ला। जोंबो नै जोंनि न'खरा 34 इयार्स स्ट्रागोल खालामनानै जोंनि बिदामोना ओइ खमाव एके 47 लानानै बिखायाव थुजानाय, जायनि कारनाव न'नि मानसि सासेबो थानायामोन, बाल गावख्रुबनाय, न' जोख्रेब जानाय। नों मा मिथिगौ अफ्रि बुरफाक? नों सासे जाम्बा नामा? नों सासे इउटुबारब्ला मोजां मोजां बाथ्रा बुंनो सोलों, मोजां मोजां खामानि सोलों, बर'नि बागै सान, जाथिनि बागै सान। हा आरो नों मा आरो दानि बिटिआरनि बागै मा मा बाथ्रा बुंनो सानदों? नों एम्फौ, गोबोरखिनि एम्फौ नामा नों? हा बोरफाक बोरमा, नों खासे मोस्रोम, जोंदो गाथार जाग्रासो नों। नोंखौ मोनोब्ला गाथारगोनबो एम्फौ साला। नै जोङो मोनसे समाव जोंनि बिदायाबो, जोंनि बिदानि नामा आफादाव 17 बेटेलियन, ओइ खमाव हाग्रायाव थायो 17 बेटेलियन। बिनि आफादनि मुङाव हांगामा बुङो 17 बेटेलियन। आरो आंनि फंबाय बि सावरायग्रायाव कारन रामसियारि आरो बैगान्त रामसियारि। हा नों मा मिथिगौलै? नों मा बेटेलियननि मानसि दिनैसिम बुंना लाफेरा माथो? बोरफाक गेरेमसा अफ्रि, ओइ अफ्रि, अफ्रि सेरा। मुसलपुरनि। नों मा जोंनि बिटिआरनि चिफ बा सोरबा फेरेंगा सार, सोरबा राकेश सार, नों राकेश सारनि बागै मा मिथिगौलै? जों मिथिगौ, एरियायाव जों मिथिगौ राकेश सारा ओरैबायदि रायजोनि मोजां खामानि मावदो। नों बायदियाथ' सासे अफ्रिसो। राकेश सार बायदिखौ नों एख' बुंनो हाया, एख' बुंनो हानाय पावार गैया। राकेश सारा गामिनि, रायजोनि, समाजनि, हालामनि, जाथिनि मावगासिनो दं आरो मावनो थांबावगासिनो। ओरैबायदि मावगासिनो जेन 24 नं मुसलपुर समस्थियाव राकेश सारा नाम्बार 1, बिटिआर आव नाम्बार 1 थांगासिनो। नों बायदि अफ्रिया इउटुबार जानोबा मोजां जा, जायाब्ला नोंनि इउटुबार फेसबुक चेनेलखौ हेक खालामना ला। आङो नों अफ्रिनि बागै आरो बुंबावनो, अफ्रि, नों जोंनि नेताफोरखौ गोदोर गोदोर बाथ्रा बा गोदोर गोदोर मायबा मायबि गाज्रि भाषाजों रायनानै रायजोखौ लाबोनो नों दासा। नों बायदिया रायजोखौ लाबोनो माब्लाबाबो हाया। नोङो सासे इउटुबार, मामुलि संख्रिनि लवार होना बाब्राबग्रासो नों, बुरपेक साला बोरमा अफ्रि। ओइ अफ्रि, नोंथ' सासे हाग्रामानि एजेन्टसो, बिपिएफनि एजेन्ट नोङो। नों एजेन्ट नङाब्ला मानो जोंनि सरखारनि बायै हेंथा होनबाय थादो? नोङो एजेन्टखायनो हाग्रामानि फैसा जानानै, बिपिएफनि फैसा जानानै जोंनि सरखारनि बागै बा प्रमद सारखौ रायनाय, बिटिआर सरखारखौ रायनाय बा बिटिआर एग्रिमेन्टखौ रायनाय बा केसनि बागै रायनाय, हा जोंनि राकेश सारखौ रायनाय। नों बायदिया बिपिएफनि एजेन्ट जानानै खैदिन जानो? बुरफाक दालाल बोरमा फान्था। अफ्रि खिजानाय। नोङो सासे खि जाग्रा, खि मोनामग्रा। नों इउटुबार सालायनांला, आं नोंखौ डाइरेक्ट बुङो।